পিতৃ পুত্ৰ আৰু পবিত্ৰ আত্মাৰ নামত মই এই ষ্টাৰটো মই উদ্বোধন কৰিলোঁ। ভাৱনা আছে নে? फालिबोबाय थानाय जा गोथार बरदिन पबित्र हबो बरदिन बेखौ जोङो फालिनो लागै जों गोसो खाफ्रादों आरो थामथिम जादों आरो बेबायदि हिसाबै दिनै बे फैबाय थानाय जा गोथार बरदिन बेखौ बरायनाय हाबाफारि बेबायदि जों लादों मण्डलिनि थांखि बायदिनो आरो बे हाबाफारियाव दिनै नोंथांमोना गोसो खुसियै बरदिनखौ बरायनाय माने इसोरखौ बरायनो ख्रिस्ट' जिसुखौ जोंनि बासायगिरिखौ बरायनो थाखाय आरो गावखौ माने बिनियाव गथायनानै बे ख्रिस्ट' जिसुनि लागै जायगा होनो थाखाय बिदि थामथिम जानानै नोंथांमोना फैबाय बेखाय नोंथांमोन बयनिसिम फैबाय थानाय गोथार बरदिननि मुङैनो आं हबिसा आखु बा ज्ञापन खालामदों। फैबाय थानाय बरदिना जों साफ्रोम लागै इसोरखौ खुलुमनाय आरो ख्रिस्ट' जिसुखौ जोंनि जिउआव जोंनि बासायगिरि महरै जायगा होनाय आरो जों गावखौ बिनियाव गथायनाय आरो बिदिनो बेहेक इसोरनि आशीर्बाद मोननाय सान आरो हाबाफारि जाथों आरो बेनि गेजेरजों जों आत्मिक बिथिङाव आरोबाव बोलोग्रा जानानै आवगायलांबाय थानो हानाय ख्रिस्ट' फैयागौमानि फोथायनाय गोग्गोमै गसंना थानो हानाय बेबायदि बोरफोरखौ आशीर्बादखौ इसोरा होथों।
गोदान बोसोरनि शुभेच्छा बावबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो लोगोसे परियालनिफ्राय समाया बेबायदि बरायजानो अब्लाबो मण्डलिया जि दायित्वखौ होबाय बे दायित्वखौ पालन खालामनो आं बेदियाव गसंबाय इसोरा आशीर्बाद खालामथों आरो बेखौनो धन्यबाद होदों जदिव मण्डलिनिनो अब्लाबो आर'नाइ होलायनानै बरायबाय आरो बेखौनो आं बावनांदों जा सन्माननीय जि दिनैनिनो गेदेर हाबाफारियाव हाथरखि दैखांनाय हाबाफारिखौ दैदेननाय आगोलनि बारग' पास्टर खाख्लारि बिथांखौबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनानै हामबाय होननाय थाबाय बे दायित्वखौथ' बरायनाय हाबानि दायित्वखौ स्पिकार हिसाबै आंनो होबाय एक्चुअलि जैग' नङा आरो बिनि बेलायावबो बिनि उनावबो आखौबार एबारे माने दाखालि सावरायनायाव अबा माने बर्डिनखौ दैदेननो थाखाय आफादगिरिबो खालामदों आंनि थाखाय प्रथमबार प्रथम रिसेप्शन कमिटिनि प्रेसिडेन्ट मैं एबार प्रथम प्रेसिडेंट 20 बছर हल गलमा फेलोशिप प्रथमबार आरो खूब এটা ধ্যান কৰা নাই মই তথাপিও অলপ মানে কি বুলি কয় সাইকোলজি বা কিছুমান হে তেনেকা স্টাডি কৰাৰ কাৰণে এবাৰ প্ৰথম মানে এই যেটো কি বুলি কয় বৰাইনে মানে আদৰণি যেটো বৰ্ডিন আদৰণিত মই চাৰিজনৰ ক্যাৰেক্টাৰটো অলপ চিন্তা কৰি আছো এবাৰ অলপ বেলেগ হ'ল মোৰ যাবাৰো সেই প্ৰথম তৰা তুলুৱাৰ ক্ষেত্ৰত মই গাঁৱত গৈছিলো আৰু বেলেগ মেছেজ দিছিলো কিন্তু এইবাৰ মোৰ অলপ বেলেগ হৈ গ'ল सोरजिगिरि अनखौ आफा इसोर आफा धयन होनदों नों बिसायि इसोर आफा नों अनग्रा इसोर नोंनियाव जिखौ बियो आफा नोङो बेबायदिनो उपयुक्त आफा समय अनुसारै नोङो होलाङो दिनै गलमा बाप्टिस्ट मण्डलिया आफा नोंखौ हामबाय होनो आरो आफा गेदेर सानखौ बरायनो दिनै जि हाबाफारि लादोंमोन आफा नोङो खोनासंबाय बयखौबो आफा नोङो दैदेननानै लाबोबाय आफा बे गेदेर अननायनि थाखायनो आफा हामबाय होनदों बेजोंनो लोगोसे जोंफोर नुनानै मोनो आफा फैबाय थानाय दिनावबो आफा नों इमानुएल इसोर लोगोआव थागोन आफा आरो जोंखौ आशीर्बाद खालामगोन आरो खालि पात्र बेयाव गसंदों दिनै प्रथम बे बरायनाय हाबाफारियाव नोंनि बायखौ बुंनो थाखाय आंलाय सोर आफा नाथाय आफा नोंनि बिसाय फिसाफोरनि मोखांखौ नायनानै आफा नों आंखौ बाहायदो आं गावखौ आरो बेयाव थानाय गासै व्यक्तिखौ नोङो गथायनानै प्रार्थनाखौ जिसुनि मुङाव बियो ওচৰত বৰদিনত বিহুৱে বা যিকোনো এনেকা কোৱাত মানে বহুত চিন্তা কৰিবলগীয়া গতিকে মই শৰ্মা ছাৰক অলপ ৰাখি থৈ দিলো আৰু যোৱাবাৰ আছিল নেকি না এনেকা এজন ব্যক্তি মই পালো যি বাইবেলে টাচ নকৰিলে বাইবেল আছে কিন্তু পঢ়া দেখা নাপালে ইমান ধুনীয়া কৰি কৈ গ'ল আৰু মোৰো আলহী আছিলে বহুতে ভাল পালে তো বহুত আশীৰ্বাদজনক হৈছে যোৱাবাৰ তো ময়ো আজি অলপ চেষ্টা কৰিম আৰু বাইবেলটো নপঢ়া কৰি কথা ক'বলৈ যা হওক बरदिन होनोब्ला बे गेदेर सान होननानै बर'आव बुंगोन गोदोर सान 365 नि भितराव बे 25 तारिखा गोदोर सान आरो जायखौ असमियाव बरदिन होनो गोदोर सान एबा बोर होनाय सान दा बे बरदिन 25 तारिख होननानै जे दा बाइबेलाव कुनु बेबायदि तारिख उल्लेख गैया सन उल्लेख गैया दा बेखौ माबायदिहै जिथु हुवार्टा जिथु गांब्रै बेफोर लिरनाय मानाय गुतै जारिमिनफोरखौ नायनानै मोनसे सेटेल खालामनानै लानाय बे 25 तारिखा दाबोनो किसुमाना एसे हेरफेरखै
पालन खालामो आरो हयथ' सोरबा दोलोआ हयथ' दासिमबो जिसुआ हायाखै खिन्थु हायगोन नै बिदिसो थानो हागौ दा जियानो दा जाथों बेबायदिनो प्रथम अबस्थायावथ' बेबायदि बरदिन एबा जन्मदिनखौ पालन खालामामोन नाथाय पालन खालामाबाबो धोरोमनिया धार्मिक अनेक बेक्ति दं दा जोंफोरो दिनन दिने इसोरा आशीर्बाद होनायखाय दिनन दिने बिदि गोरोंनिफ्राय गोरों खालामनायखाय दिनै अनेक धरननि जोंफोरो बरदिनफोरखौ पालन खालामनो रोंबोदों हयथ' बहुद हा गोसोआव दङ हाथरखिनायखौनो नुवाखैमोन न'फोराव होमोन बाजाराव जेने तेने मालाबा मालाबा आंथ' एसे माबानानै मोन्दों आरो हाथरखिफोरखौ अब्लाना न'फोराव खादों आरो कारेन्ट गैयामोन फोजोंनायबो सिस्टेम गैयामोन आरो मण्डलियावबो नैबे सिस्टेमा गैयामोन ने सुइस होलायनानै फोजोंनाय खिन्थु इसोर होनाय आशीर्बादखाय दिनै जोंफोर बेबायदि खालामनो मोन्दों आरो दोहै जायबा सुइस होदों बे खोब मोजां बाथ्राखौनो बुंदों मानिफ्राय बुंदों बाइबेलनिफ्रायनो बुंदों अर्थपूर्ण दा आंखौ बुंदोंमोन दा स्पिकार दोङो जेला बुंगोन होननानै दा हाथरखिनि बेलायाव आङो बारा गोलाव बुंनो सानाखै बेखौल' गोसोखांनो आखुबा गासैबो मोनथिखायो जोंखौ मा होनदों नोंसोरो संसारनि स्रां তোমালোক জগতৰ পোহৰ এইটো আমাৰ আইডেন্টিটি হয় এইটো আমাৰ চিনাকি খ্ৰীষ্টিয়ান बेनो एकेबारे शास्त्र दं नोंसोर संसारनि स्रां जोंफोरो खाबुखौ मोनबावदों आखुबार गावगायखौनो आखुबार गोजोंसिन खालामनो जोंफोर एबारनि बरदिनदों आखुबार साबसिन जानो कारन जोंफोर बारे बारे शिक्षाफोरखौ जोंफोर मोननायनिफ्राय मोनबाय थादों मोजांनिफ्राय मोजां जाबाय थादों रोंगौथिया जोंफोरो गोथौ जादों दिनै 20 बोसोर जाबाय गलमा बाप्टिस्ट मण्डलिया दा बे बरदिन गेदेर सान बुंखाबाय तारिखआ अनेक जानो हागौ बेलेग हादराव बेलेग